warm welcome back to my YouTube channel, guys. Per gebang bisini kisah sebab ini kau blogger lebih guys. Per berat gue sampai blog lebih guys. Di belakang mulu makar kayu menurut guys. Tarpada yang ini Jawa makeup sikap lah ya pak video karena baik, muzam ketak. Itu ang situang bitangku hai mana nabung belah bitang buja gasin tadu sih. Orebedi mana nih bunga guys per orebedi mana songshar kuat mito इसलिए ब्लॉग भी करने के लिए टाइम ही नहीं मिलता है क्या करेगा भाई लोग रोज हाजिरा करते करते मेरा हालत क्या हो गया देखो ना अभी इतना 20 years old में कैसा बुरा 45 years जैसा देखता है खनिसि मिनिखायो सयथिनोबो गाइसफोर मानो होननानै बुङोब्ला ओरैबायदि गाइसफोर मा होननानै बुङो भिडिअबो खालामनो मोना इउटुबबो नायनो मोनला ओरैबायदि बिजि जाबायना गाइसफोर मानो होननानै बुङो ओरैनोसो साला हाबा जाफ्लांबाय जागासिनो दासो मोनदों दासो थारमाने मा होननानै बुङो मोजां मोनलायनानै हाबा जानाय गाइसफोर सोरखौबा लांसि बेबो सोरखौबा लासि आंबो बेखौ सोरखौबा लांसि वाय न जास्ट टाइम पास लाबो ब्रा बुटखौ आं बेसे लाबो बेनिफ्राय मा होननानै बुङो गाइसफोर मिथिबायना आंनिया साबस्क्राइबारफोरा गोबाङानो माने 100आव 50% साबस्क्राइबारफोरा आंनिया इउटुबार लोगोफोर माने भिडिअखौ नायजानो लुगैयो आरोखि गाइसफोर गावसोरनि भिडिअखौ बयनिबो भिडिअखौ नायजानो लुगैयो आं इउटुबावनो बांसिन थानाय जाया गाइसफोर मानोना बे नायनोबो समाव मोना ओरैबायदि खायसे दुखु मोनो ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायला आंबो बिनि भिडिअखौ नायो खिन्थु बिदि नङा गाइसफोर सम मोनबाथ' नायनाय जायो अबसे मा होननानै बुङो जुदि आङो मा होननानै बुङो 10,000 मानसिफोरखौ साबस्क्राइब खालामना लादोंबा 10,000 मानसिफोरनि भिडिअखौबोथ' नायजोबनो हागोन बेबो नङा गाइस जियानो जा गाइसफोर बाखि खोथा बाथो दिनै एकदम जोंहा अमा बेदर जानो लुबैनाया हामथारलामोन सप्तासे मोनजायाखैमोन अमा बेदर दाखालि देवबारै मोनजानानै दिनै पुरा 1.5 केजि लाबोखादों गाइस नंगौना पुरा 1.5 केजि लाबोखादों ओरैबायदि जागोन ना सयथिनोबो दा बुंसै अमा बेदर मोनजायैखायनो नैबे मोदोमफ्रानो एसे थेबल थांलायदों मावख्रुबनाया बारा जादों जानाया खम जादों गाइसफोर बेनिखायनो दिनै एसे मोजाङै जागोन दे गाइस नोंनि खिथुलाय मानो आंलाय गोदाव सोरावलाय लाजिया नामा नोंनि खिथुलाय मानो थांलाबायनांगौ आंलाय गोदाव सोरावलाय गोदाव सोराव भिडिअ खालामनानै बिथिं थांखानांगोन नङा गाइसफोर माबा गावनि खिथु हायदोंलायनो आङो गोदाव सोरावनो माबा सैमाथां र' बेनिफ्राय गाइसफोर खबरफोरा मोजां ना कमेन्ट खालामनाय गाइसफोर आंनाथ' बिलकुल गाज्रि एकदम गाज्रि दा बुंसै गाइसफोर हायसोर बे सुगाव मावाबा मोनजाला मा जाबावनो ओमफ्राय बेराफारसेथिं मावियाबो हामख्रंख्रं मावनायाबो हामख्रंख्रं मा सुरि जालांनो बेथ' उन्दुगौ जागौ नै गया लाबोना होबाय पेकेटजों पेकेट जागासिनो आंनो होलायलाया आरोखि बेनिफ्राय आंहाथ' मावख्रुबदों अबसे खिन्थु मावख्रुबा उदैया फिसा जानो रोङालै गाइसफोर ओरैबायदि माने नैबेल'सो हामो आरोखि जियानो जा ओरैनो देखायबायब्रा होआबो जानो हागौना आंनि लेथ्रा उदैखौनो माने देखायनो होआ मा होलाबायनो आरो गाइसफोर नायनो हादों नोंसोरबो ओरै स्किप खालामना नायबानो जाबाय ब्लगखौथ' कन्टिनिउ खालामनो सानो मा होनना बुङो बेनिफ्राय टाइमफोरा मिलायाना गाइसफोर फुंनिफ्राय अमा गिसिबानो खामानि मा बुंनो गाइस माबायदि संसाराव जोनोम जाफ्लांगोसो नंलायलाङो आं मालाबा हायसोर बेलेगफोरा माला 8टा 9टासिम उन्दुनो मोनो आंहा बिमानि 4टा 5टाबानो बिदि बुंस'ना होआलै बिमा हामा भिडिअ खालामफुनायाव भिडिअ खालामफुनायाव बिदि बुंना होआलै बिमा हामा र' बारा फोथायजाया गाइसफोर हिनजावफोरनिफ्राय बारा फोथायनाङा दे गाइसफोर दै आंनियानो थार गाइसफोर 101% आंनियानो थार बेनिफ्राय एकदम फुङावनो सिखारनानै मा होनांगौ अमा आदारनो माबा दाउ आदारनो माबा सम मोनसे सेलाबो सिख्लाबो सिबनांबावसो आङो गाइसफोर लामा सामाबो सिबनांबावसो आङो मिसा सान्दों भिडिअ फुटेजबो दंबावो होनो हागोन आं नायनानै ला गाइस नै जों रायजानो
Sipai sibnangdeng hinjau ginani. Dunia ek nomor hinjau giko guys ya. Bujinw oमफ्राय जाहा बारा बावला दिनै खैथा थारिखलै दिनै खैथा थारिख बिमा दिनै खैथा थारिख दिनै हा बारा बावला नै हुनिबारनिसै माबा फिसाजोनि बार्थडेआ हुनिबारनिसै टारगेट मोनसे खालामदोंमोन एकदम 1K जाथारदों फिसाजोनि बार्थडेहालागै होननानै टारगेट मोनसे खालामदों खिन्थु जायासै गाइसफोर बिराद दुखु थाबाय आं गोसोआव खमसे खम 500खौथ' बारहो क्रस खालामहोदो गाइसफोर शेयार खालामलाबायना होदो मा गाव सिलाजोबना होदो गाइसफोर सापर्ट खालामदोब्रा मा सोरबा फैदों नायनानै सापाग्राबो खालामा माबो खालामा बिराद अन्थाइ बिखा थायो होमबा गाइस आसुरित सोंदों आं गोसोफोरा ओरैबायदि गोरा थायोना आयु मा दरखार नांदोंलै नोंसिनिखौलाय साबस्क्राइब खालामना होनलाय होननो सानलां हामा बिदि जाद्रायनाङा बिदि जाद्रायबाबो इसे गाज्रि जायो गोसोफोरा कन्टेन्ट हिसाबै गैया गाइसफोर ओरैनो जास्ट गोबाव जानायनि नामनि आन्था एसे होदों आङो बेनिफ्राय गाबोननिफ्राय फैबाय थासिगोन गाइसफोर कन्टिनिउ फैबाय थासिगोन दे गाइसफोर दे ओमफ्राय सापाग्राब खालामाखैबा खालाम गाइसफोर दे एकदम बावथारनाङा नै बिसासेनि थाखायनो एकदम बायो आं दे होमबालाय